गोथौ दङ बिदिसो जादों लोमजादोंसो ना औ दे औ दे दा थांगोन आं ओइ सोमदोन फिसा ओरै फैनाय मा जालायखो आं नोंखौ माबा खोनादों माथो नों मैया जौ लोंबोदोंनो आंलाय मालाथो जौ लोंबोआरा र' आं बिमानियाव सोंहरनि ओइ बिमा ओरै फैथ'साय माथो जालायखो माथो मैया जोंना फिसाज्लाया जौ लोंबोदों आं जेबोखौनो मिथिया बिफा माथो गोदाव सोराव बुंलाबाय थाखोरा मानसिफोरनि खोथाखौ लानानैलाय
ओइ बिमा साहा खाबनै गोथाव फुदुंना लाबोदो। औ दे बिफा। थाब लाबो दे बिमा। नै सालथे आंना फिसाया जा गाज्रि जाबायना बुजायलाबो लाला जौ लोंहैयो फैसा बियो लाङो मय लोंहैयोथाय जेबोखौनो बुंनो हमनो हाला मानसियानो जा गाज्रि जाथारबायना मा खालामबावनो। आच्छा बिदिसो जादों ने। ओइ बिमा साया दाबो जायाखै नामा माबा लाबोद'। नै लांगौ र' बिफा। नै बेवाय सा गोजासो जाबाय। जेबो अजा दे बेवाय। लोंखाङाबोहाय दोनदो सालथे। जागोन दे सालथे। नै बिमा खामा लांफैदो लोंखांबाय नै। हाब फिसालाया माथो दिनै दाबो सफैदिया। हाब अबावथ' थांदों? जानो दहाय फुङावनो ओंखारदोंमोन लोगोफोर लेंहरदों होननानै। हाब मा एफाबां लोंग्रा जाखो नोंनि फिसायालाय? बेनोथ'लै सोरनिफ्राय एफा इदि आखल सोलोंखोथाय। बेनोथ'लै सालथे गाज्रि लोगोफोरजों लोगो जाफाबानो बिदि जायो। बेनोथ'लै सामफ्रामबो फन हरै हरै लिंहरबाय थायो लोगोफोरानो मा होनबावनांगौथाय। ओ बिमा ओरै फैथ'नायसाय। नै थांगौ र' बिफा। फ्रिब्लिना आइखौ लिंहरनाय। फ्रिब्लिना आइ नै नोम्फा लिंहरदों। औ र' थांगौ आयै। जिरायदो फिसा। नै नोंगैखौ लिंहरनाय। आगै सोमदोन नै बाबा लिंहरदों। माथो जालायखो? नोंहालाय मालानिफ्राय एफा लोंग्रा जालायखो? नै लोगोफोरानो लोङा होनबाबो लोंहोथाबबाय थायो। दिनैनिफ्राय बिसोरजों थांला आङो। दे फिसा हामबाय दिनैनिफ्राय गाज्रि लोगोफोरजों लोगो दाजासै आरो दिनैनिफ्राय सिदा लामाजों आगान सुरदो फिसा। हाब सालथे आं सामफ्रामबो बुजायबाय थायो बुजायनायखौनो लाला बिमायाबो बुजायनोनो बालायबायनो मा खालामबावनांगौथाय। गिर्जायाव थांनो थिनलाबो थांला बिमा बिफानि बोसोनबो लाला आरो गिर्जायाव थांनो थिनलाबो होदाव होसिसो खालामो मय थाङो आरो मय लोङा फैयो। बेनोथ'लै सालथे दानि गथ'फोरबाथाय बिमा बिफानि बोसोनबो लाला गेजाबो मोनथिला गिदिरफोरखौ मान सनमानबो होला मा जाबावगोन। हाब फिसा नों दिनैनिफ्राय सिदा लामाखौ आगान सुरनो हागोन ना हाया जाखो? हागोन आफा। एबारनिफ्राय आं गान्जा सोबनाय जौ लोंनाय बिरि सोबनाय थांखु जानाय गासै निसा बुस्थुखौ नागारजोबनोसै आं आरो बिमा बिफानि बोसोन लानोसै आरो आं दिनैनिफ्राय गिर्जायाव थांनोसै गिदिरफोरखौ मान सनमान होनोसै आरो आं दिनैनिफ्राय सैथो लामाजों आगान सुरनो सोलोंनोसै। आंखौ निमाहा होदो आफा। जागोन दे फिसा। आंखौ निमाहा होदो आफा। जागोन दे आफा। आंखौ निमाहा होदो आयं। जागोन दे फिसा। आंखौ निमाहा होदो आब'। जागोन दे फंबाय।